गोजोन फुंबिलि समाव नोंथांमोन बयखौबो आंनि बर' निउस लाइभआव बरायग्रोना लानाय जाबाय। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो रादाब लानानै फैदों। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिम नायलांदो। इन्डियानि राष्ट्रपति रामनाथ क'विन्दआ सोलिफु दाननि 24 खालार खालि रिटायार जासिगोन। बेखौ लानानैनो गोबां राजनितिकनि गेजेराव सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। इन्डियानि राष्ट्रपति रामनाथ क'विन्द रिटायार जानायनि उनाव सोरखौ गोदानै सायख'गोन बेखौ दासिमबो फोसावनानै होनाय जायाखै। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दानि राष्ट्रपति गोदानखौ भटनि गेजेरजोंसो सायख'गोन होननानै सुलुङाव फोरमायना होनाय जादों। सुलुङाव फोरमायनानै होबावोदि दानि राष्ट्रपति गोदान जागोनखौ फैगौ जुलाइ दाननि 25 खालार खालि थि खालामनानै होगोन होननानै सुलुङाव फोरमायनानै होदों। थांनाय बुधबार मोनायाव गोबां अखा हानायनि जाउनाव गोबां दैबाना जायो। बे दैबानाजों मोनसे गार' बस्तिनि दालांआ दैजों बुखारलांजायो। नाथाय बे गार' बस्तिनि गामिनि नामखौ सुलुङाव फोरमायनाय जायाखै। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला थांनाय बुधबार मोनायाव गोबां अखा हानायनि जाउनाव दैबाना जानायजोंनो बे दालांआ बुखारलांजादों होननानै सुलुङाव फोरमायनानै होनाय जादों। Yang juk. Yang juk. Yang juk. महामारी कर'नाया दासिमबो जोबाखै नामा रायजोआव? मैया महाराष्ट्रआव 24 घन्टायाव 5,000नि सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जायो। बेखौ लानानैनो महाराष्ट्र सरकारा गोख्रोङै लकडाउन खालामनायनि थिरांथा लादों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। मैया महाराष्ट्रआव 5,000 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायखौ गोबां रायजोआ गिखांनाय मोन्दों होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होदों। 24 घन्टायाव 5,000 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदोंब्लाबो थैनायनि अनजिमाया बेसेबां बेखौ फोसावनानै होनाय जायाखै। मानकासाराव मेघालयनिफ्राय फैनाय दैया गोबां नखरफोरखौ सिलिंखार खालामो। मानकासारनि रायजो राजाफ्रा फोरमायनाय बादिब्ला गोबां आबादफोरखौ खहा खालामनायजों लोगोसे न' बांफोरखौबो खुरखानानै लांदों होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होदों। बे दैबानाया थांनाय बुधबार मोनायाव गोबां अखा हानायनि जाउनावनो जादों होननानै रायजो राजाफ्रा फोरमायनानै होयो। थांनाय बुधबार मोनायाव गोबां अखा हानायनि जाउनाव मेघालयनिफ्राय फैनाय दैया आसामाव गोबां खहा खालामदों। आसामाव गोबां आबाद, गोबां न'फोरखौ सिलिंखार खालामनायजों लोगोसे 4 उन्दैसा गथ'फोरनि जिउबो गोमानांदों। बे जाथाया मेघालय आसाम बर्डार मानकासाराव जायो। मेघालय गार' पाहारनिफ्राय फैनाय दैया आसामाव गोबां खहा खालामदों। बे दैबानाजों नखरसेनिनो 3 उन्दै गथ'आ जिउ खोमानानै लानाङो आरो गुबुन सासेया गुबुन नखरनि होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। 4 उन्दै गथ'फोर थैनायजों लोगोसे सासे बिफाया गोबारै जखम जादों। बेजों लोगोसे 2 बिफा फिसाखौ हा फबसिनजानाय अबस्थायाव बोखांनो हादों। 2 हा फबसिनजानाय बिफा फिसाया जोबोद गाज्रियैनो जखम जायो। जखम जानाय सुबुंखौ दायो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय मन्त्रि मोननैखौ गोबां रायजो राजाफ्रा सोंलु खालामनायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंनानै होयो गासैबो खामानिया जोंनि पार्टिनि सिङावसो दङ होननानै बुंनानै होदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंबावोदि गासैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखायावसो दं होननानै बिथाङा रोखायै फोरमायनानै होदों। गबिन्द बसुमतारिया मन्त्रि बिबानखौ मोनाब्लाबो एमएलए हिसाबै गासैबो रायजो राजाफोरनि खामानिखौ मावलांगोन होननानै सुलुङाव रोखायै फोरमायना होदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ।